गिबियावनो आङो दिनै गान्धी जयन्तीनि मुङै भारत नाङै गासैबो जोंनि नोगोरारिफोरनो गाहाम हामलायनाय आङो बावहरबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनो आं साबायखर बावो। दिनै धेकियाजुलियाव दुलाराय बर' फरायसा आफादा 154थि जोनोम सान महात्मा गान्धीनि जोनोम सान फालिनाय जादों, गान्धी जयन्ती फालिनाय जादों। बेवहाय आंबो बाहागो लानो खाबु मोनदों आरो बे हाबाफारियाव बाहागो लानानै जि थासारिखौ आं नुदों, दुलाराय बर' फरायसा आफादा जि उद्देश्यखौ लानानै बे हाबाफारिखौ मावफुंनाय जादों, बेयो जाफुंसारबाय। खोब मोजां मोनसे थासारि। गुबै बाथ्राया जाबाय मा, महात्मा गान्धीनि मुङा जाबाय नन भायलेन्स, अहिंसा। महात्मा गान्धी माने अहिंसा, गोजोन, सान्थि आरो सैथो। दा दिनैहाय जोंनि बर' समाजाव समाज गठननि जे हाबाफारि, बेवहाय गोबां थासारिजों जोंनि समाजा बारबोनांगौ जादों। माब्लाबा जों गणतान्त्रिक भाबै आन्दलन खालामदों, माब्लाबा जों आखायाव हाथियार लानानै आन्दलन खालामबोदों। बे गासै थासारियाव जोङो नुनो मोनदों जे बेवहाय गोजोननि अनगायै जेबो खामानि होआ, जे अहिंसानि खान्थियासो बेवहाय देरहासार जायो। नंगौ, जोंनि समाजावबो जोङो आखायाव हाथियार लानानै दावहा नांदोंमोन, नाथाय आल्टिमेटलि सरकारजों सावरायनानै गोजोन सान्थि सुक्ति खालामनानै जों दिनै समाज दानायनि बेबस्थायाव जों दिनै हाबनो गोनां जादों। भारत उदांस्रिनि नेचाराबो बेनोमोन जे जेखि दांगा हांगामा जाया मानो, आल्टिमेटलि महात्मा गान्धीनि जे अहिंसा खान्थि, बेजोंसो जों देरहासार जादों। बुहुम नाङैनो महात्मा गान्धीनि जे आदर्श, बेखौ दिनै फालिनो लादों। दिनै वर्ल्डआव, भारत नाङैनो बुहुम नाङैनो बेखौ मोनसे इन्टारनेशनेल डे अफ नन भायलेन्स, बेखौ फालिनाय जादों। थ' खोब मोजां थासारि। आरो आं सानो बे महात्मा गान्धीनि जे आदर्श, बेजों गमामायैनो जों साफ्रोमबो बेक्तिया जाथि गथ' नाङालासिनो जों बयबो बेक्ति हिसाबै जुदि बिथांनि जे आदर्श, सैथो आरो अहिंसा खान्थिजों जुदि समाज बेबस्थायाव बाहागो लानानै जों बयबो खामानि मावोबा बे बुहुमा गोजोन जागोन आरो जों बेजोंनो गोग्गो समाज जों दानो हागोन। दुलाराय बर' फरायसा आफाद, दुलाराय बर' फरायसा आफादा अहिंसा नीतिजों खारबाय थादों। बेनि जे मोनसे संबिधान, बे डेम'क्रेटिक प्रसेसजों जानाय, प्राइमारिनिफ्राय लानानै जोंनि आन्सलिक कमिटि लानानै, जिल्ला कमिटि लानानै, सेन्ट्रेल कमिटि लानाय, बिनि जे अर्गानाइजेसननि जे स्ट्राक्चार, बे गणतान्त्रिक प्रसेसजोंनो जन्म जानाय आरो गणतान्त्रिक पद्धतिजोंनो बर' माहारिनि थांनाय थैनाय, बिनि जे राइट्स, बेनि थाखाय बियो आवाज थिखांबोबाय थानाय जादों। खुनु दिन अहिंसा माने हिंसानि लामा लाबोआखै। अहिंसा खान्थिजोंनो महात्मा गान्धीनि जे आदर्श, बेखौनो जोङो सिगाङाव दोननानै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबाय थानाय जादों। आरो आं मिजिंथिदों दिनैबो बे आदर्शआ दंबाय थायो आरो इयुनावबो बे आदर्शखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा सोलिबाय थागोन। खारन बेनोल' मोनसे लामा जे समाजखौ गोग्गो, समाजखौ माने गुन गोनां दानायनि मोनसे लामाया जाबाय अहिंसा। बेवहाय जाहाथे हिंसा थाया जोंनि समाजाव। आरो जों लुबैदों मा, हिंसा गैयै समाज, थगायनाय गैयै समाज, सोबख'नाय गैयै समाज। गतिके बेनि आदर्श नीतिया महात्मा गान्धीनाव दं आरो बेखौ जों सिगाङाव दोननानैनो जोंनि समाजाव जोङो अहिंसानि नीतिजों जोंनि समाज दानायनि बेबस्थायाव जों बयबो बाहागो लानांगोन। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा आं साननायाव, आंनि नुनायाव, आंनि बुजिनायाव बे हाबाफारिखौ दिनैबो लाबाय थादों, इयुनावबो लाबाय थागोन।